Hello logofer. So logofer, जोङो दिनैहाय आंनि आइजों आंजों माइ सालिनाय चेलेन्ज. Why are you running? Why are you running? So logofer. नोंथांमोन नायनो इन्ट्रेस्ट बाथाय नायलांदो जोङो माजों आंजों चेलेन्ज नांनायखौ जोंना बिमाया सालिसिगोन ओमफ्राय आङो मबाइल हमना नांगौमोनलै दाख्लैहाय माइ लामदोंमोन ना दाख्लैहाय जोङो सोरमोनलाय बाबुमोन खोमालाय फंबायजों माइ लामनाय मोनसे भिडिअ होदोंमोन ना माने बे खालि लामनायखौ माने दिनैसो सालिनो सोलाबदों दा बिदिनो आलासिफोर फैलाय मालाय बिदिनो सोलाबाखै खम माइखौनो मोनखायाखैमोन आरो ओमफ्राय आरो माइयाबोथ' थाब रानखायाखैमोन ना ओमफ्राय दाबायदिनि सान्दुं ना देहायावनो नांथारा नालाय थाब रानथारा आरो हाग्रायावसो लामदोंना ओमफ्राय थाबनो नियो सिरिना ओमफ्राय बिदिनो थाब रानाखै ओमफ्राय आरो बिदिनो सालिनोबो सोलाबखायाखैमोन ओमफ्राय दिनैयो सोलाबबाय आरो मैयानो सालिनो गोनांमोन ओमफ्राय मैयायो आङो बेलेगावबो थांदों लोगोनि हाबा जाहैदोंमोन ओमफ्राय माइयाबो बिदिनो हारसिं ओमफ्राय आलासि ओरैबो दङमोन नालाय ओमफ्राय बिदिनो सोलाबाखिसै आरो ओमफ्राय दिनैयो सोलाबबाय दिनैबो एसे सान थांदों आरो ओमफ्राय आंबो थाब सफैयाखै नालाय जोंनिफ्राय ओमफ्राय एसे दा दिनैबो आलासि फैदोंमोन फैनायालाय मामा फैदोंमोन ओमफ्राय थांबाय ओमफ्राय थांखांनानै ओमफ्राय आंबो फैबाय बिदिनो सालिबाय आरो 3:30निफ्राय खोमा टाइमखौ आं मोजां नायाखै खिन्थु 3:30 नङाबा 4:30 जानो हानाय आरो बेखिनिफ्राय जोङो सालिबाय आरो मामजों आंजों ओमफ्राय जोङो दा सालिगासिनो आरो सालिनो रोंखाया आङो फाग्लासो दाहालागि हनै जोंना दाउआ जरासे नुजालायदों ओमफ्राय जि केमेरा हमनानैबो होग्राबो गैया ओमफ्राय आं माबा आइडिया साननानै केमेराखौ बिदिनो मार खस्थ'यै माने बाल्थिं अन्थाइ सियार लानानैसो दोननानैसो लादों आरो माबा मोनसेथ' आइडियाथ' लाखानांगोन नालाय ओमफ्राय बिदिनो आइडिया लानानै माबानोसै आरो भिडिअखौ लानोसै आरो लोगोफोर नोंथांमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्लाथाय लाइक होदो ओमफ्राय साबस्क्राइबफोर होदो बिदिनो आंखौ मा होनो सापर्ट होदो हेफाजाब होदो मदद होदो लोगो नोंथांमोन आंखौ बस्था जांख्रिनोसो मावनो माने सिङाव हाबाना माइफ्रा थाब माने जांख्रिनानै हो मा हो दिननानै थिनदों आरो केमेरानि समावबो ओरैबायदि टेस्टार जाखादों फार्स्टना फार्स्ट टाइम आङो आगैनि मबाइलखौ लाबोबाय आरो ओमफ्राय नि मबाइलजों खावसे लाबाय ओमफ्राय लाबाय आरो ओमफ्राय बिदिनो ससियेलाव भिडिअ लाजादों ओमफ्राय नियानाव स्ट'रि फुजानानै होबाय ओमफ्राय थाथ'नायसै ओमफ्राय आंथ' स्ट'रि फुजादों ना मादों मिथिया माने मबाइलखौल'सो दलद दोननानै आं बिदिनो मावबाय थाबाय सालिबाय थाबाय ओमफ्राय उनावहाय आगैनो फैनानै नों भिडिअ'आनो बेबायदि केमेरायानो भिडिअ'आनो जालासिबो फुजाबाय नों खोन्थाबाय अब्लासो आं मिथिबाय ओमफ्राय बिदिनो बाबासोआव थांदोंमोन ओमफ्राय फैलायबाय एबार बाबानि मबाइलखौ बिदि आं बाबु हरदों मबाइलखौ भिडिअ लानो आंनाबो चार्ज गैया दिनलायबाय एबार बिदिनो जि प्रब्लेम जाखायो आंनियावहाय ओमफ्राय माने आंनियाथ' केमेरा बारा मोजां जानाया जायो ओमफ्राय माने सेल्फिजोंसो लानांगौ आरो आंनाबो थेवबो केमेरा गावनायनि थाखायनो ओरैहाय साइडजोंहाय मा होनो बिदि वाटार जेनेबा दै बायदि गोजों माबायदि माने ग्लास थानाय बायदि माने बिथिंजाबो आयना मोनसे थानाय रखम माने रिफिखाङो आरो नोंथांमोना माबेबा भिडिअ नुदों जानांगौ ओमफ्राय बबेबा ससे नुदोंमोन आं उन्दैबाय ओमफ्राय
होमबालाय नोंसिनिया फैथोंसै बिदि होननानै आङो आंनि मबाइलखौनो लानानै खालामनोसै आरो ओमफ्राय आंखौबो मा बुंबावनो आरो माने भिडिअखौनो आं जोबजासिम लानोनो हालिया माने आंनानो स्ट'रेजआ फुल जाना आरो जि अयथासारसो माने भिडिअ ओरै बायदिसिना लानोब्लाबो थाब थाबनो स्ट'रेज फुल जाना होयो भिडिअ मोनबा थादोंब्लानो स्ट'रेज फुल जाखाबाय मा बुंबावनो आरो फुराना मबाइला उफाय गैया थेवबाबो आं बिदिनो सोलिसाबगोन आरो हय बै बोरमानिया जोंहानिनो आरो ओमफ्राय बे बोरमानि नामा सादारि नागिन आरो ओमफ्राय जानाव कालि नागिनबो दं ओमफ्राय सासे जामादारिबो दं आरो गासै माथाम नालाय आं नोंथांमोननो माब्लाबा दिन्थिगोन र' कालि नागिन सादारि नागिन जामादारिखौ माइफोरखौथ' बिब्दि सालिलाया अभियासलि माने सिगां ट्रेक्टरजों नानाय समावहाय सालियोमोन आरो सिलाफ्राव ओमफ्राय ओरै थायोमोन नालाय ओमफ्राय आरो इबो जोंहानिया थांनाय बोसोरनि गायनायसोमोन नालाय इयो थांनाय बोसोरावहाय जोंहा खावसेखौ ट्रेक्टरजों नादों ओमफ्राय खावसेखौ इयो मा होनो माइ नाग्राया मा मेसिन होनोथाय जायखिया मेसिनखौनो होनबाय आरो ओमफ्राय बे मेसिनजोंबो खावसे नादों ओमफ्राय ट्रेक्टरजोंबो खावसे नादोंमोन आरो ओमफ्राय बेखिनिया ट्रेक्टरजों नानायमोन ट्रेक्टरजों नानायाव बिदिनो माइ गुग्लाबो दंफायो ओमफ्राय बिदिनो अन्थायारि माने हाद्रिबो दंस'यो आरो ओंखायनो जोङो दिनै बेखौ सालिनांगौ जादों माने मेसिनजों नानायखौथ' सालिलाया आरो ओरैनो बिदिनो लामो सङो जावलायलाया आरो ओरैनो लामनानैल' सहैयो ओमफ्राय उनावहाय माइरङावसो जाबाय आरो ओमफ्राय गग्लाखिनिखौ आङो जाबाय आरो दा साबखांना मोननायखौ नै दाउला राजायाबो गोदान बोसोराव जानांगौ बेखौ खाना नोंथांमोन जानोब्ला आंखौ लोगो मोनखा मानास दैमायाव लोगो मोनगोन फिखाना दोनखाबाय आंहा गोजां माबानि मा होनोमोन गोदान बोसोरनि बैफोरबो जोंहानिनो आरो खामानि दामानि मावनोब्लाथाय बिदि माने एसे माने हाद्रि बारा बिदि गोनांहाय बे खामानि मावबा जि बोरै सिगांखायो आङो माने सुनो मोजां जायो आरो दख'ना गिदिरबाथाय सुनो खस्थ' मोनो आङो ओंखायनो आं बिदि जाब्बा जुब्बाफोरखौनो गानलाबायो जोंथ' बयबो बिदिनो हिन्जाव माहारि माने आइजो माहारिफोरा बिदि दाला सान्द्रिजोंबो गेलेनो रोंखानांगौ बिराद गेलेनो रोंनांगौ आरो माने आङो ओरैनोथ' बेकार टाइम माने ओरैनो समावथ' आं माखौ बिदिनो हेल्प होनो जोबोद मोजां मोनो ओमफ्राय मायाबो जोबोद मोजां मोनो ओमफ्राय जों गावबा गावनि थाखायनो जोबोद मोजां आरो बेफोरबायदि दाला सान्द्रिजों गेलेनो रोंनायाबो उननि थाखायबाबो बिदिनो गामि ओनसोलाव थानायाथ' रोंखाथारनांगौ बिदिनो सब समाय मालाय मानसिखौ नुबाय थायाना ओमफ्राय गावबो रोंखानानै थायोब्लाथाय मोजां जायो आरो ओंखायनो आंबो रोंबाय ओमफ्राय मायाबो हेल्पफुल जाबाय सब समायथ' रोंखानांगौ हिन्जावसाफोरा बिदि सालिनो माइ जावनो माइरं जावनो आं बारा रोङा होमबाबो आरो रोंथों होननानै आं मावफाबाय आरो आइजो ओमफ्राय जोंनाथ' माइखौ जों सालिखांबायानो ओमफ्राय लास्टनि आरो ओमफ्राय लास्ट टारनिखौ सालिदों माने जावगोन बिराद धुला दंसोगारो ना
गगा मोनखाबाय आं ओमफ्राय गोदोथ' एसे उन्दैयाव मार मोदोम गोरलै नालाय ओमफ्राय जि आखायानो थिफुलायोमोन आंना गिदिर दोल्लालायोमोन ओमफ्राय दा बारा जाबांला आरो जि थुला ओंखारखादों भगबान बेबायदि थुला फाद्र मोनजानायखायनो माइ माइरं जाबाथाय गगा मोनखाथारो आंखौ उन्दुनो ओंखारबाय आं दिनैयो मंगलबारमोन ना ओमफ्राय मोनाबिलिबो जाबाय ओमफ्राय बाथौ सावनांसिगौ ना ओंखायनो आइया थांबाय आरो ओमफ्राय जिखुनु गासै खामानिखौ आं मावजोबनांसिगोन आरो दिनै मंगलबार नालाय बाथौ लगायनो थांजोबबाय आरो इयो So लोगोफोर थेंक इउ आंनि भिडिअ बेखिनियाव जोबसिगोन लोगोफोर सरि दे लोगोफोर फुल भिडिअ लानो हादिया ओमफ्राय स लोगोफोर थेंक इउ फर दा वाचिं बाय बाय गुड नाइट